मोनबाय आरोखि ओमफ्राय बे मोनजोब्बाय मोनबाय बिबार गाहाय बिबारबो बारबावदों बिरादनो ओमफ्राय नैबेथ' मैथा नैबे फांसे फानलुआ किउट बेबो बिबार बारबाय माने अलमस्ट फिथाइयानो फैबाय नै थां बोरो नै फिथाइ फैबाय बेयावबो नै ओमफ्राय नै गाहायावबो दंसै फिथाइया नै बिबार बारफ्रामजोब्बाय ओमफ्राय बिफाङा एकदम गाहायथार आरोना एकदम भेरि किउटखा बेफोरो आरो नैबे फांसे बेबो एकदम फिसाखा ओमफ्राय फिथाइया फैजोबखाबाय नै बेनाबो ओरै दंखाजोबसै फिथाइया बेयावबो दंजोबसै जै थाइबाय एकदम ख्रि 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 थाइजोबखागोन बे गासिबो गोदान गायनाय गोजा बे बिफाङा गोदान गायनायनिमोन आरो दंबावो गलाप फुल बियो एबार गोदान गायनाय नेक्स्ट इयारावसो बियो बारसिगोन नैबो फानलु फिसाया एकदम बिराद गाहाय बेथ' फिसाथार ओमफ्राय बिबार बारबाय बेबो बिबार बारबाय नै बेलाय नै बिबारा दंजोबसैयानो गाहायावनो थायखायो आरो एकदम फिसायावनो थायखायो नै बावबो दङ गाहायल'खा आरोखि एकदम गाहाय ओमफ्राय नै फिथाइया नाय माबायदि फिथाइया नै ज्राव ज्रावल'खा फिथाइफ्रा नुवाखै नै फिथाइफ्रा एकदम अनथावथावखा आरोखि खानोनो बालायलायखायो ओमफ्राय बेयो मोनथ'वाखै बेयो राफुदों जि थाइखायो बे फानलुआ ओमफ्राय खिन्थु नोंथांमोनहाबो गाय जानोबो मोजांथार बेखौ जाबाय थायोबा ओमफ्राय फानलु गिदिर बेखौ जाबाय थाबाथाय फानलु गिदिरखौ जानो बागोन नैबे फुलखौ आङो गायदोंमोन अलमस्ट बियो 2 इयार्सआनो जाबाय खोमा बोसोरनै जाबाय ओमफ्राय दासिमबो बिराद फिसा आरोखि बियो बिराद टाइम लायो देरनायाव एकदम गाहाय नै फिसा बिराद नायनो समाव बिनि बिलाइआ बिराद गोराथार एकदम गोरादै बियो एकदम बिराद गोरा नायनोबो ओमफ्राय समायनाथार प्लास्टिक बायदि बिलाइया बेना नै माबायदि मोननानै दं फानलुआ एकदम भेरि किउट बेखौ दायो खानायसोलै दायो मोनायाव जानोसै बेखौ नैबेबो फांसे थाबखौनो देरा ओमफ्राय बेबो 2 इयार्सआनो जाबाय खोमा एकदम फिसा दालायखौनो गायनायमोन आरोना बेबो फांसेबाव फानलुआ ओमफ्राय बेयो बिलाइया सिरिनानै दंजोबो ओमफ्राय फिथाइया दं दाबो नै अन्थाव बाथाव बिलाइया सिरिदों बिलाइया दासो गोदान खिलिफिनहांगासिनो ओमफ्राय फिथाइयाथ' अयथासार दंखायो बेयावबो नायनै लोगोफोर गोजौ साइडआव दं नै फिथाइया बेयावबो दं ओमफ्राय बियो अलमस्ट बोसोरथामसो जाबायलै बियो बोसोरनै बोसोरथामसो जाबाय बायदि मोनदों आं बिफांखौ मथा मथि फिथाइया बावबो दं आरो ओमफ्राय एसे खमजुरि जादों बिलाइया फैफिनगासिनो दं दा आरोबाव नैबे फांसेबाव बेबो नोगोद थायना दंखायो बिराद देन्जार जानानै दं बेयो माबाया फिथाइफ्रा बेयो एसे गिदिरसिन आरोना फानलुआ बे आलदा दे बे दहाय सिगाङाव होनायनिफ्राय बे फिथाइया आलदा जायो बियो एसे गिदिरसिन जायो अयथासार दंखायो नै थाइदों आरोखि अयथासारखा नै नायलांल' फिथाइफ्रा नायजां जाय फिथाइफोरखौ नायनांगौल' अयथासार जि दंखायो नै अयथासार फिथाइफ्रा गाहायावबो दं गिदिर दंथारो नै ओइयाव गोमोन दंमोन